तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय पथालिकुसि दारकुसि माइनाव फोथाराव फैगौ एप्रिल दाननि 4, 5 आरो 6 खालाराव खुंजागोन दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 1थि बोसोरारि जथुम्मा। बाथौ धोरोमखौ फोजौखांनाय आरो मुलुगनां दरबाराव दिन्थिफुंनाय थांखिजों धोरोमारि आरज गाबनायजों लोगोसेयैनो बायदि रोखोमनि गोबां हाबाफारि लानानै बे जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंनो थि खालामदों। बिटिआरनि खुंथायनिफ्राय सा 220 आसारि दौरिफोरनो अनसुंथाइ होनाय जागोन होनना फोसावदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गणेश दैमारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैनाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइजों बे अनसुंथाइ राननायखौ बेखेवनाय जागोन। आसामनि मोन 28 जिल्लानि बाथौ सिबियारि रायजोफोरनि अनगायैबो अरुणाचल प्रदेश, मेघालय बायदिनि बाथौ सिबियारि रायजोफोरा बे धोरोमारि मेलाव बाहागो लागोन, जायनि थाखाय फारफ्रोमबो बिथिङावनो लाहार फाहार खालामनाय खामानिया गोख्रों सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि पथालिकुसियाव खुंजानो गोनां बे बाथौ धोरोमारि सावराय मेलाव साफ्रोमबो रायजोफोरखौ बरायनो साखाफारा बानजाय आफादनि बिबानगिरिफ्रा। मख'नो नांगोन दि दुलाराय बाथौ गौथुमनि बे बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलनि हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांजों लोगोसेयैनो गोबां मिनिस्टार, एमएलए आरो बिटिआर खुंथायनि मावफुं सोद्रोमाफोरा बाहागो लागोन होनना बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। बे जथुम्मानि दिन्थिफुंसालि आरो हाथाइसालिया मोनसे मेहेरगोनां जागोन। बेखायनो गासै बाथौआरि रायजोफोरखौ बे जथुम्मायाव लैहोर लैहोर बाहागो लानो खावलायदों बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि बानेश्वर स्वर्गियारिया। दहाय आफा बोराइ बाथौ सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पथालिकुसि गामिनि माइनाव फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे हाबाफारियाव बयबो बिटिआरनि सिङाव थानाय बा बिटिआरनि बाहेरायाव थानाय आइफोर आफाफोर, बर' माहारिनि गासै धोरोमारि हारिनाङैनो मदद आरो हेफाजाब नागिरनानै गौथुमनि सोद्रोमा जानानै आं बयनिसिम हांख्रायहरनाय थाबाय। बे हाबाफारियाव जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो नुजाफैगोन। आसामनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङाबो नुजाफैगोन। बेनि थाखायनो बयबो आरज खनगिरिजों लोगोसे दैदेनगिरिजों लोगोसे हारिनाङै बयबो नुजाफैनो थाखाय आङो 32थि दुलाराय बाथौ गौथुमनि जे बोसोरसालिया जथुम्मा जानो थांगासिनो दङ 4, 5, 6 एप्रिलाव। बेनि थाखाय जाबायदि मावनांगौ बेखौ जोङो मावगासिनो दङ आरो बे मावनायाव जों दा बुंनो हायो 70% जों दा दावगानानै दङ। बिखेखै जिफोर गेट, पेन्डेल बा मार्केट, डाइनिं हल बेफोरो प्राय 70% जाफुंसार जादों आरो 30% दङ। बे 30%आ बे 2-3नि गेजेराव कमप्लिट जागोन होननानै जों मिजिंथिदों। दिन्थिफुंसालि आरो मार्केट बेहाय मा सुबिदा नोंथांमोना? दा जोङो दिन्थिफुंसालिखौ गिबियावनो जोङो खालामनाय बाथ्राखौ सानाखैमोन, नाथाय रायजो राजानिफ्राय गोबां रिकुवेस्ट फैनायनि जाहोनाव जों बेखौ खालामनाय जादों। मेइनलि जोंथ' दखानखौ खालामनाय जाखाबायानो, बेनि अनगायैबो मोसानाय, मेथाइ खननाय आरो एक्जिबिसनबो थागोन। बिखेखै जोङो साइन्स एकाडेमिखौबो लिंहरनाय जादों। बेयाव बिथांमोना साइन्सनि टेक्न'लजिनि एसेब्लाबो बेयाव सोदेरगोन आरो बेनि अनगायैबो जोङो स्वच्छ भारत बिथांमोनजोंबो जगाजग खालामदों, बिथांमोनाबो फैगोन। एग्रिकालसार बिथांमोनाबो फैनो होननानै खोथा होदों, निस्सय बिथांमोनाबो फैगोन। बेबायदि जे सलारनि बिथांमोनाबो एसे जगाजग खालामदों, निस्सय बिथांमोनाबो बेवहाय नुजाथिफैगोन आरो बिनि जोहै जों सानदों बिखेखै सलार सिस्टेमाव जोंनि पाब्लिकफोरा अर्थात जायफोरा मार्केट एबा माबायाव हाबैगोन
एग्जिबिसनाव हाबहैगोन बिथांमोना सलारनि सोमोन्दै रोखायै मिथिना मोनगोन माने बेखौ निस्सय बिथांमोना बजबगोन आरो जायनि जाहोनाव जोंहा बे जि एनार्जि सलारनिफ्राय गोबां माने मुलाम्फा मोनहैनो हागोन बेखौ आङो सानदों नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे नैबे जाबाय लास्ट इन्डिं इयार बे इन्डिं इयाराव रांखान्थियारि जे बिथिङाव जों जोबोद आंखालाव दङब्लाबो रायजोनि जे आखाइ जोंख्रिनायाव जों एसेब्लाबो माने गोसोखौ गोख्रों खालामनो हादों थिग बेबायदिनो रायजोनि हेफाजाब आरो मददजों निस्सय बियो जोबनानै थांगोन जोंथ' मेहेरगोनां सोदोबखौ बांद्राय बाहायबाय थानायानो जाखायो जों सानदों मेहेरगोनां नंद्रायाब्लाबो मेहेरगोनांखौ जागोन होननानै जों आसा फारिदों आरो जिहेतु रायजोफोरा माने आखाइ जोंख्रिदों आरो नैखौबो बुंनांगोन जे जोंहा धोरोमनि बेलायाव जोंनि गेजेराव एसे माने गावस्रानाय दङब्लाबो दा नैबे मोनसे कनफारेन्सआव अर्थात 32 एनुवेल कनफारेन्सआव गोबां माने गावनानै थानाय बा एसे माने गोजान जाना थानाय बिथांमोनाबो नैयाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब खालामगोनखौ बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना मोनदों बे जोंनि थाखाय जोबोद माने मोजांनि बाथ्रा बा जौगानायनि लामायाव जों दावगालांनो हागोन बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' माहारिखौ जोङो माने बुहुमावनो सिनायथि होनो खोब गोरलै जाहैगोन आं बेखौ सानदों मानो होनोबा खालि दा आसामनि मानसियाल' बेवहाय थानाय नङा निस्सय जोंनि खाथि खाला जेरै पश्चिम बंगनिफ्रायथ' फैखागोनानोखा बेनि अनगायैबो भुटान नेपालनिबो निस्सय सानैसो फैनायनि बाथ्रा होनदों माने मबाइलनि गेजेरजों निस्सय बिथांमोनाबो फैगोनखौ जोङो मिजिंथिदों बेबायदिनो निस्सय सानफा एफा दुलाराय बाथौ गौथुमा दुलाराय भारतआवनो माने बर' हारिनि सिनायथि बे सिनायथिखौ बाथौ धोरोमनि गेजेरजों खालामनो हाहैगोन आं बेखौ मिथिनो कनफारेन्सआव जोंहा गासै 22 दालाय आफाद दङ माबानि बानजाय आफादनि सिङाव दा गासैबो दालाय आफादफोरा गाव गावनि जे हाबा मावनांगौ खामानि बे खामानिफोराव मुखुब जानानै दङ माने आंथोर गैयै हिसाबै हाबाफोरखौ मावगासिनो दङ खारगासिनो दङ रांखान्थि बिथिङावबो न' थांनानै माने साफ्रोमबो मानसिखौ लोगो हमनानै माने रांखान्थिनि जे माने बे बुथुमनाय हाबाफारियाव माबा जागासिनो दङ जोङो बे पर्टेलनि गेजेरजों हांख्रायनाय जादों जे मोनफ्रोमबो साब कमिटिया अर्थात दालाय आफादफोरा बिथांमोननि गावनि मावनांगौ खामानि होनानै लैहोर मावफैगोन बेखौ मिजिंथिदों आरो जों नुखादों मावगासिनो दङ आरो उनहालागैबो मावगोनखौ जोङो मिजिंथिदों